welcome to my YouTube channel, K Production Boro News Channel. दायो आं बेयावहाय फागुन टुरिजम प्लेसनि जा मोनसे टुरिजम प्लेस बे टुरिजम प्लेसआव दंफैयो आरो दंफैनानै बिथांमोननि जा टुरिजमनि बिबानगिरिफोर दं आरो बे कमिटिनि जा मालिक बिथांखौबो आं लोगो मोनदों बिथाङानो आरो बेयावहाय मावग्रा माखासे मावथिफारिया आसा बिथांमोनखौबो लोगो मोनदों आसा नोंथाङा बेनि मा आं हस्पिटेलिटी आच्छा ओमफ्राय बे फागुन टुरिजम प्लेसआव नोंथाङानो मुख्य दायित्व लानानै बेयाव मावगासिनो दं नङा होमबा अब्ला बेयावहाय माब्रैहाय नोङो मानसिफोरनि मदद मोनदों मददखौ गासैनिफ्रायबो मोनदों मोजाङैनो मोनदों आरो माने बेयाव फैग्रा गासैबो मोजां मोनफैयो आच्छा बेयाव बियो फागुन टुरिजमनि जितुनिखि नेचार बेफोर गासैबो मोजां मोननानै थाङो आरो ओमफ्राय बोसोर बेसे जाखो बेयो नों सालायनाया 1 year जाबाय नों सालायनाया 1 year ना 1 year दासिम तारमाने 1 year हालागै तारमाने पास खालामबाय आरो 1 year खौ नङा होमबा आच्छा नोंबो बेयावनो मावो आरो ना गोजोन्थों नोंथांखौ लोगो मोननानै आंनिफ्राय गोबां साबायखर बावबाय दा नोंथाङा जे नैबेखिनि एरियायाव दा नैबे जा टुरिजम प्लेस बानायदों फागुन टुरिजम प्लेस बे टुरिजम प्लेस फरायनो थाखाय आंनि इउटुब चेनेल के प्रडाक्शन बर' निउसनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बाय आरो बेबायदिनो बे जि टुरिजम प्लेस जितु फिसा दाइब्रड जायाखै बे गिदिर जाथों बेखौ आं मिजिंथिबाय दा नोंथाङा मा साननानै बे प्लेसखौ खालामदों एक्चुअली फागुन टुरिजम मा टुर्स एंड ट्रेवल्स नि टुर ऑपरेटर हिसाबै जों लाइसेंस मोनदों आरो जेहेतु टुर ऑपरेटर बोला रिजॉर्ट माखासे रिजॉर्टआव जि प्रयोजन बेफोरखौ मावनो गोनां जाहैयो बा मावनो हानांगौ बेनिखाय एक्चुअली जों बे एरियाखौ प्रथमाव नामायाखैमोन थांनायमोन अथरिटी खाथियाव किन्तु जिहेतु बिटिएडि होननानै बे टुरिजमखौ बेयाव लाइसेन्सखौ मोननो हानाया एसे गोब्राब होननायलाय आं सोंबाय दाब्ला अल्टारनेटिभ मा खालामनांगोन नों बिटिएडि बादनि बाहिरे आसामाव जेरावबो नों मोनसे जायगा लानानै बेयाव रेजिस्ट्रेसन खालामदो अब्ला नों ब्रान्च हिसाबै जेरावनो मेरावनो लांनो हागोन होननायलाय आं जिहेतु सार्भिस हल्डारमोन आं दायो रिटायार मोनबाय आरो बे जिहेतु आं लखिमपुर दङमोन बे लखिमपुराव बे रेजिस्ट्रेसनखौ लानाय जादोंमोन लखिमपुर बेनिखाय बेयाव जोंहा हेड अफिस हिसाबै जोङो खोनाबाय मिथिबाय नोंथाङा जा माने रेजिस्ट्रेसन मोनबाय लखिमपुरनि थेवबो आलासामनि भितरावनो बे इनक्लुड आलासाम आरो नङा होमबा दा बिटिएडि एरियायावहाय टुरिजम प्लेस होननानै बुङोब्ला दायो मोननै मिथिगौ जों भैरबकुन्द मोनसे टुरिजम प्लेस आरो मोनसे बे माबाया दैजिं बे मोननैयाल' मैखोमै दङ मिथिजानायाव आरो बानायनो थांगासिनो बे सामब्रांआवहाय बेखौबो बे खिन्थु सामब्रांनिया मोनसे रिलिजन माने गासै रिलिजननि मोनसे प्लेस आरो बेखौबो नायहैदों आङो ओमफ्राय दा नोंथांनि बेयावहाय जितु नोंथांमोना दायो दावगालांगासिनो दङ बा बेयाव बायदिसिना नोंथांमोना लुफुंनो हायाखैब्लाबो टुरिजमनि थाखाय माखासे बुस्थु थानांगौ बेखिनिया थायाखैब्लाबो माखासे टुरिजमनि थाखाय बे नेचारेलि जा सिनारिफोर दं बेफोरनो बिराद साफिसियेन्ट नङा होमबा बेवहाय मानसिफ्रा गोबां फैयो नङा होमबा दा बेबायदि गोबां फैनायनि बेलायावहाय बेनि गेजेरजोंनो आरो मा परिकल्पना दं प्रथमते जाबाय क्वालिफिकेशन टुरिजम क्वालिफिकेशन थानांगोन अब्लासो आसल टुरिजमनि थाखाय लाइसेन्सखौ मोननाय जायो बेबायदिनो जेसमिन दैमारि बे टुरिजम मास्टार नांगौ आरो मास्टार जानांगौ अब्लासो टुरिजमनि लाइसेन्स मोनो बेनिखाय बिथांनि जुगिदि बेखौ आरम्भ खालामना जादों आरो आंखौ कोअर्डिनेटर हिसाबै गभर्नमेन्टआ माबा होदों इनिफ्राय अथराइज सिगनेटारि हिसाबैबो आंखौ एपइन्टमेन्ट होनाय बायदि जादों बेनिखाय जेसमिननि है आं बहुत सानबाय थादों आरो अकल बेल' नङा कमिउनिटि बेस्ड टुरिजम बेखौ WWF एडभाइस होनायलाय बेखौ टुरिजम बेस्ड कमिउनिटि बेस्ड टुरिजम अर्गानाइजेसन हिसाबै WWF वर्ल्ड वाइल्ड लाइफ फान्ड बे माबाया फान्डनिफ्राय नोंथांमोना माबाफोर अनसुंथाइ मोनदों नामा एप्लिकेसन होनाय बेखौ दाबो होथ'वाखै अल्ड वर्ल्डआव होदों बेनिखाय दासिम प्रसेस सोलिबाय थादों जों आखाल खालामो जों
एसे मोनगोन बायदि आरो जिहेतु कमिउनिकेशना सोलिबाय थादों आरो ओमफ्राय बिटिडिनिफ्रायबो हायदों जइन्ट सेक्रेटारियाबो हायखांबाय बेबो लिंहरनाया खालि थांनायाव एसे माने एसे पुहर होदों आरो दायो बे जइन्ट सेक्रेटारि बिटिडिनि जइन्ट सेक्रेटारि बिथाङा फैनानै बेखौ नायफैबाय नायफैनायनि उनाव बिथाङा जायगाखौ मोजां मोनलांबाय दा बेबायदिनो मोनसे टुरिजम प्लेस बिथांनिसिम माबा मोनसे एपिल खालामदों नामा नोंथाङा जे अनसुंथाइनि थाखाय खालामनाय जाबाय ग्रेन्टनि थाखाय खालामनाय जाबाय बिथाङा हरबायना नायहराखै थारमाने इलेक्सन जाबाय नालाय जास्ट बिफोर इलेक्सन जों थांनायमोन आरो बेनिखाय स्टप बा पस्टपन ओरैबायदि जादों खिन्थु फाइला मुभ जागासिनो दङ आं सानदों हरगोन बिथाङाबो फैदोंबा ओमफ्राय बेबायदिनोथ' नोंथांनो भट होदों नङा होमबा अकल बिथाङानोल' नङा खाम्फायाबो रिप्रेजेन्टेटिभ हरनाय सानै ओमफ्राय चन्दन ब्रह्माबो सानै हरनाय बे हिसाबै जों आखा खालामो आरो जितु बे बिटिडिनि प्रपार्टि जागोन नोंथांमोननि माबा नामा जितु बनायनाय बिजाब आकारै बनायनाय माबाफोर मेगाजिनथ' बनायाखै खिन्थु कनसेप्सन दङ खिन्थु दा दसे आंनियाव गैया बे न'आव दङ आरो जा नोंनि बे टुरिजम प्लेसनि जिहेतु कनस्टिटिउसन मोनसे थानांगोन रुल एन्ड रेगुलेसन थानांगोन बेफोरखौ नोंथाङा गासिबो खालामजोब्बाय आरो बेखौथ' एप्रुभेल लानांगोन मोनबाय आरो एप्रुभेल जाजोब्बाय आरो दायो नोंथांनि थांखिया मा आंनि थाखाय जाबाय जे जिहेतु रिजर्ट होनबोला बेयावल' अकल थानाय लोंनाय जानायल' नङा बेयाव माखासे एक्टिभिटि थानांगौ स्पर्ट्स हक बा माबा बायदि हक बा कमिउनिटिनि थाखाय जितु माने प्रफिट बेनिफिट जानांगौ डेभेलप जानांगौ बेफोर थांखि दङ जे फर एग्जाम्पल सुइमिं पुल नांगौ सुइमिं पुल दा दसे गैया बेखौनो खालामनाय जादों आरो बटिं जागोन बा साइट सिंनि थाखाय साफारि बेफोर जागोन आरो रुपवे बेफोर जानांगौ चिलड्रेन पार्क जानांगौ बनायखानाय दङ खिन्थु जाजोबाखै एरियाया बेसेबां कभार खालामदों एक्चुअली फ्रम भुटान टु सिक्किम टोटल 64,000 हेक्टर हा दङ बेखौ मोनब्रै भागोआव भाग खालामनाय जादों मोनसे जादों भैरबकुन्दनिफ्राय बगामाथिनि खाथियाव कालामाति दङ कालामातिनिसिम मोनसे ओमफ्राय कालामातिनिफ्राय बिथिं पानबाम होननाय दङ भुटानाव गोलैयो भुटान एरिया ओमफ्राय मानासनिफ्राय सिक्किम बे मोनब्रै दा WWF मोनब्रै ग्रुपनो होनो सानदोंमोन खिन्थु पानबामनिया भेकेन्ट दङ दायो आं मिथिनायसिम खिन्थु दा दसे जुदि सोरखौबा होनो हाबायबोला बेलेग खोथा खिन्थु मोनथाम बे सेकेन्ड पजिशनाव दङ दायो सेकेन्ड पजिशन मानासआ फार्स्ट एन्ड थार्डआ सिक्किमनिया आচ্ছা नोंथांनि बे फागुन टुरिजम प्लेसआ बेसेबां एरिया आवग्रिनाय बे एरियाया कालामातिसिम कालामाति बगामातिनि बिथिं आচ্ছা खिन्थु दा दसे जाहायाव मतामति 10 हेक्टरसो दङ दायो 91 एन्ड 92 थ' 92 निफ्राय बिथिं मोनसे फरेस्ट प्लान्टेसन जागोन बेखौ हाजोजुलि तारमाने जितु लोकेसन नोंथांमोना टुरिजम फागुन टुरिजम प्लेस बानायबाय बियो फरेस्ट रिजार्भ बे नङा इन्टारनेशनेल नो मेन्स लेन्ड आচ্ছা आरो बेखौ नोंथांमोना बे जितु लेन्डआव बानायबाय जितु हायाव बानायबाय बे हाखौ सरकारनिफ्राय एप्रुभेल मोनदों दा सरकारनिफ्राय नङा इउनेस्क'निफ्राय इन्डिया गभर्नमेन्टआ मा बुङो इन्डिया गभर्नमेन्टआथ' जागोन कारण इउनेस्क' दं आरो WWF इन्डिया दङ नालाय बेफोर बिसोरनि दायित्व दङ बिसोर होबानो इन्डिया बुंनो गोनां गैया आरो कारण दा इन्टारनेशनेल इउनेस्क'नि थांखिया जादों पिस नांगौ नोंथाङा बेयावहाय माखासे जेनेबा नोंथाङानिनो बियो टुरिजम प्लेस नोंथांनो खालामदों बेबायदि हिसाबै नोंथाङा जाफोरा बेयावहाय नोंथांनि आन्दाराव जा सालायना दंगासिनो दं बिथांमोननि थानाय जानाय बा सेलारिफोरा बिथांमोनाथ' न'खर दं बिथांमोनखौ माबायदि मेनेज खालामो प्रथमाथ' पकेटनिफ्राय थांदों आरो दा दसेथ' बहुत गोजोननाय खौरां इनकामनिफ्रायनो बिथांमोननो एसेबाबो होनो हानाय जादों आं सोंला जेनेबा बेसेबां मोनो बिथां सोङा थेवबो आरो बिथांमोनाबो न'खर दानायनि खोथा दं न'खर सालायनायनि खोथा दं बिथांमोनथ' माबा मोनसे होखानांगोन नङा होमबा दा बेयावहाय आं गोजोनबाय नोंथांमोननि मोनसे फान्ड बनायदों
फान्ड बनायदों बे सार्कल फान्ड बेयाव पार्सेन्टेज हिसाबै जों बनायखादों बिथाङा आं फोरमायबाय थादों मोनसे केपिटेल रिटार्ननि पार्सेन्ट दङ मोनसे सेलारि पार्सेन्ट दङ मोनसे ससियेल वर्कनि पार्सेन्ट दङ मोनसे कन्टिजेन्सिनि फान्ड दङ मोनसे कमिटिनि फान्ड दङ बेखौ जेसां ओंखारो डमेस्टिक हक बा लकेल हक बा जोंनि गावनि हक बेखौ जों रानना होयो बेबायदि साखरिनिफ्राय फैनानै बे खोथाखौ सानबाय आरो ना बेखौ आं प्रथमनिफ्रायनो सानखानाय जिहेतु आं सेमिनाराव बहुत थांबाय आसामनि बाहेराव बा माहा बाहेराव लोगोआव आं सेमिनार जाबानो गथ'फोरखौ लाङोमोन गथ'फोरखौ सोंबाय उनाव जेब्ला एसे मिसियर जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय बा सिनियर सेकेन्डारि पास जाबाय नोंसोरो दा हायार इडुकेसनखौ माखौ लानो इच्छा मा खालामनो इच्छा गोदोरा होनबाय आं थाबायनानै मोजां मोनो थाबायनायब्लाथ' ट्रेभेल्स अब्ला ट्रेभेलब्लाथ' टुरिजम हायनांगोन नों टुरिजम फोरोंनांगोन बिदिहाय टुरिजम फैबाय बेबायदिनो जिथु टुरिजमनि इच्छा आइडिया आंबो मोनबाय गथ'आबो मोनबाय बेबायदिनो बेखौ रायजो होनो इच्छा खालामबाय बेबायदिनो जाफुंबाय नोंथांजों दिनै आं लोगो मोननानै गोबां खोथा सावरायबाय ओमफ्राय बेबायदिनो बे फागुन टुरिजम प्लेस बेयाव फैनानै गोजोनदों जोंबो माखासे गोजोननायखौ मोनदों नेचारेलि बिनि जाहाथे सिनारिखौ एक्चुअली टुरिजम प्लेस नङा टुरिजम स्पट आरो बे स्पटनि नामा ग्रीन साइड भेलि नाम होनाय जादों आरो टुरिजमाथ' टुरिजम गटे वर्ल्ड वार्ल्डआवनो सोलिगोन टुर होनना बुंनाय लोगो थेवबो टुरिजम मोनसे प्लेस डेफिनेटलि स्पट थायो प्लेस थायो बे प्लेसाव फैनानै बिराद आं गोजोनदों उनाव दायो जेनेबा आङो मोनसे सिनारिफोरखौ लानानै एसे आंनि माबानि गेजेरजों जेनेबा फोसावनो नागिरदों दा सिगांबो आं फैखांबाय रिसेपसनखौ मोजां मोनदों आं बे बिनानावमोननि रिसेपसनफोरखौ आं मोजां मोनदों आरो जियानो जा बेबायदिनो गोबां मानसिफोरा जे बेयाव फैयो बे स्पटआव फैयो बेखौ आं नुनो मोनदों आरो टुरिजमाव स्पेसियेलि दिस इज द बिजनेस अफ वुमेन बेनिखाय साधारनते सब कर्मचारिया प्राय कर्मचारि हक बा जायहा इन्टारेस्ट दङ बिसोरो माने हिन्जावसा जाब्ला बा हिन्जावफोर जाब्ला मोजां होननानै बुंनाय दङ आरो जिहेतु बे इन्डास्ट्रिया बहुत गिदिर सानख'नो हाया फार्स्ट इन्डास्ट्रि इज द oil industry. Next to oil is the tourism, and this tourism is called the smokeless industry. So I like it very much. नैबे फागुन टुरिजम प्लेसनि सुइमिं पुल बेयाव माखासे नायगिरिफ्रा फैनानै फिसा फिसा नाव दङ बे नावजों गथ'फ्रा गेलेयो नै नैबे सां न' होनना बुङोना बे फागुन टुरिजम प्लेसावनो बिफां सायाव लुनाय मोनसे न' नैबे बिफां सायाव लुनाय मोनसे न' नैबे न' आं दायो बे बिफां सायाव लुनाय न'नि साथिं गाखोलांगासिनो दं सिङावहा मा दङ नायनो नैबे गाखोग्रा लामा आं दायो गाखोलांगासिनो दङ जोबोद समायना बे न' सिंनि बाहागो आरो बे न' सिंनि बाहागोआव माखासे जाथोनि आयना दं मिरर दं नैफोरो आच्छा नोंथाङा बे मिररफोरखौ मानो लाखिदों लाफिंनि थाखाय जाहाथे मानसिफोरा एन्टारटेनमेन्ट मोनो आच्छा मोनबेसे रोखोमनि माबा दं ग्लास दं 1 2 3 4 5 6 रोखोमनि दङ नैबे रोखोमसेया माबायदि प्लेन मिरर आरो नैबे कनकेभ आच्छा बे कनकेभआव माबायदि ओंखारगोन मानसिया बे बिनि जितु वेब कारपेचार बेनि उनाव निर्भर खालामनानै बेलेग इमेज आच्छा आरो नैबे एखे मात्र नैबे एखे आरो ना किन्तु कारपेचारा बेलेग थायो बेलेग ओंखारो बेयाव गोलाव जायो बेयाव गिदिर जायो जेनेबा बिदि आरो नैबेयाव माने वेब कारपेचार आच्छा होमबा बे जेनेबा ओंखारनाय लामा नैबे ओंखारनाय लामा नैबे बिथां बिगुमायानो ओंखारलांगासिनो दङ
बे फागुन टुरिजम माने बिदि बनायखो जाहाथे गुसु थायो दिनाव डिउटियाव गोनां जायो बेनिखाय गुसु थागोन बेनिखायनो बिदि बनायनाय जादों आच्छा दे बे निबो बनायाखै ओमफ्राय आवगायलाङो जोङो हाजो सेराव बे फागुन टुरिजम प्लेसनि जा थांनाय लामा नैबे हाजो सायावहाय नायनो आवगायलांबावनो बेसेबां गोजान नैफोर हाजो मा बियो बे ट्रेभेलारनि जिथु स्ल'गान नै बहाय दंफाङाव आलायना दोनदों बिथांमोना नैबे traveler sees what he sees the tourist sees what he come to see मोजां मोनसे प्रभाब मा मा नुखो बेहाय आरो गाखोबाय दा जानाय लोंनायफोरखौलाय जादों जाया माने बेयाव दखान दङ माथो नै फंबायमोनाबो बे टुरिजम प्लेसाव फैनानै गोजोननाय फोरमायदों बेयाव फैना माबोरै मोनदों हा ओमफ्राय सायाव थांबाय आरो ना मेंदों आं बिराद मेंदों नोंसोरबो मेंनानै जिरायदों आरो ना अबेनिफ्राय फैदों नोंथांमोना मनपुर ना आच्छा दा फैनानै बिराद मोजां मोनदों आरो ना साबायखर दै हा दे आदाया मेंदों होननानै लासै लासै थाबायबोदों माथो फैबाय था बोराय जाबाय होननानैलाय थाबायनोबो हाला नैबे गोजौ बाहागोनि हाजो खमसे खम 100 फुटनि गोजौआव गाखोदों आच्छा नैबे गोजौ बाहागोआव जों मोनफैबाय दायो टुरिजम प्लेस खोब गोदानैसो खुलिनाय बेखौ थांनाय बोसोरावसो खुलिदोंमोन बेनिखायनो माखासे जा परिकल्पना सिगांथिं जा खालामलादों बिथांमोना फोरमायदों बेयाव मोनसे रेस्टुरेन्ट जागोन होननानै लाइब्रेरि जागोन बेयाव मा जागोन लाइब्रेरि जागोन लोगोआवनो फास्ट फुडनि माबा थागोन आरो बेखौ इनगरेट खालामनाय बायदियानो जाहैबाय डिपुनि मेजिस्ट्रेट चिफ जास्टिस सिजिएम उदालगुरिनि सिजिएम गुवाहाटीनि सिजिएम ओमफ्राय ज्योति चित्रबननिफ्रायबो सेक्रेटारि हायनानै बेयाव खाम जालांबाय बे जायगायाव आच्छा नैबे जायगा गुवाहाटीनि आरो उदालगुरिनि सिजिएम आरो डिपुनि सिजिएम बिथांमोना फैनानै बे जायगायावनो ओंखाम जालांदों होनदों आरो बेबायदिनो असमिया फिल्म जगतनि चित्रबन बेनिफ्रायबो बिथांमोना फैनानै बे जायगाखौ नाय हाजो खर' बे फागुन टुरिजम स्पटनि ओमफ्राय बेयावहाय देरा मोनसे दं जिरायनाय देरा बे जिरायनाय देरायाबो जोंहा जा नेचारेलि बे नेचारेलजों बानायनाय बिराद जोबोद समायना बेबायदि देरा नुनो मोना नैबे फागुन टुरिजम प्लेसावसो नुफैगोन बेफोरबायदि देराखौ आरो नैबे बिथांमोना माखासे बिफां गायदों आरो बिबार बायदिसिना गायदों नैबे देराया बेयावहाय जिरायनो हायो बेथिं आरो लामा दंबायो नैबे हाजोआ गिसिखानाय दङ बिराद मोजां सिनारि जागासिनो दङ बेयावनो मा होदोंमोन होनना बुंदों नोंथाङा कम्पिटिसन आच्छा बे स्पन्सर सोर खालामदोंमोन बेखौ जों गावगायनो कमिटि आरो ना बेयाव माबाफोर प्राइजफोर होदोंमोन नामा फार्स्ट सासे सावताल हिन्जावसायानो फार्स्ट जादोंमोन आरो बर' सिख्ला सासेमोन बे थार्ड जानायमोन थारमाने फार्स्ट सेकेन्ड थार्ड जायगा बियो मेरायनाय दंफां बिराद मोजां दंफां नोंथांमोना बे मेरायनाय दंफाङाव जिरायनानै बोरै मोनदों नैबे बुहुमनि गोबां मानसिफ्रा फैनानै बेखौ लाइक खालामफैयो साइनबर्डखौ आं मोजाङै नुनाय जायाखिसै बेयाव मोनसे बर्ड लिरनानै दोनदों बेनि हांखोफोरा मोजां सिनायाखिसै साननि बिदुंजों रिफ्लेक्ट जानानै नैबे मेरायनाय दंफां बेबायदि दङ बेयाव दंफाङा दंफां सायाव मेरायदों
बिथिंनि रोदाया बिथिंनि खानाया बिथिं मेरायहैदों बिथिं खानाया बिथिं मेरायहैदों बेबायदि दंफां बियो बिराद मोजां समायना मोनसे नेचारेलनि मिथिंगानि बे मोनसे दंफां गावसोर जे बेसेबां समायनाहै बांख्रबलायनानै दङ बिफाङा बेबायदि फोरमायदों नामा मिथिंगानि बिखायाव बेबायदि मोनसे बिफांखौ जों नुनो मोनदों बे फागुन टुरिजम प्लेस स्पटआवहाय माबायदि जालांदों फागा बायदि रज'नानै फागा बायदि मेरायनानैबो गोजौजों मानबायलांगासिनो दङ बेबो मोनसे नायथावना बे फागुन टुरिजम स्पटनि हाजोआवहाय दा हाजो गोजौनिफ्राय फैनानै हायेनाव मोनफैबाय बेखिनियावनो जोबथ'बाय बे फागुन टुरिजम प्लेस नायनायनि जा हाबाफारि दा नैबे हायेन जायगा आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसे बेल बुटामाव थुदों जाहाथे आं आपल'ड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनगोन